खुलुमबाय। दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दिनै जोङो प्रेस मिट होनो गोनां जाहैबाय। क'क्राझार बड' कालसार, ट्रेडिसनेल बड' कालसार सेन्टारनिफ्राय मोनसे लाइजाम हरदोंमोन आंनो। बिथांमोनहा हांख्रायलाइयाव जिखिनि लिरदों, बे लिरनाया गोरोन्थि ओंखारदोंमोन। बेवहाय जयेन माबा होदों, जयेन खुंनाय दिन्थिदोङो दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ ट्रेडिसनेल एन्ड रिसार्च सेन्टार होननाय। दा जोंजों खुनु रोखोमनि सावरायाखै बे सांग्रांथि मेलनि सोमोन्दै। उद्देश्यआ बेनो, फैगौ 2027आव जि पपुलेसन सेन्सास जागोन, बिनि सायाव सांग्रांथि मेल खुंनो ओंखारदों, जायनि हाबाफारियानो बे 2026नि आगष्टनिफ्राय जागायगोन होननानै बिथांमोना हांख्रायलाइयाव होदों। दा बे बेलायाव जों बुंनांगौआ बेनो जे बाथौ ट्रेडिसनेल एन्ड रिसार्च सेन्टार क'क्राझारा बे जोंनि आफादजों, दुलाराय बाथौ गौथुमजों खुनु लोब्बा गैया। जा मोनसे माहारियारि जोंनि धोरोम आफाद। जोंनाव 28था जिल्ला कमिटि दङ आरो बियाब कमिटि फ्राय 300नि उपराव दङ। दा बे बेलायाव जोङो बे मोनसे फिसा मोनसे रिसार्च सेन्टार, बे रिसार्च सेन्टारजों जोंहा डाइरेक्ट खुनु लिंक गैया। दा बिथांमोनहा मावनो हागौ बाथौनि रिसार्चनि सायाव, खिन्थु आफाद हिसाबै जों बिथांमोननि जि बुंनाय बे मथे थांनो हाया। दा बेवहाय गोनो गोथो जानाया बेनो जे क'क्राझाराव, क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जाय थानसालि दं, बे थानसालिखौनो बिथांमोनहा माखासे खायदा खालामनानै बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालसार सेन्टार खालामनानै लादों। बिथांमोनहा गासै रेजिस्ट्रेसनाबो कालसारेल सेन्टाराव जाहैबाय आरो जेराव थानसालि लुदों, बे थानसालिखौ गोदो गोबां खस्थ' खालामनानै हाखौ दखल खालामनानै लादोंमोन आरो दा बे हायाबो कालसार सेन्टारावसो माबा जाहैबाय, नामजारि जाहैबाय। दा जिल्लानि खुनु माबाया रेकर्डआनो गैया जानानै दङ। दा बेबो मोनसे बिथांमोनहा गाज्रि खामानि मावदों। दा जिखिनि सेन्सासनि खोथा ओंखारदों, सांग्रांथि मेल, बे सांग्रांथि मेलाथ' जोङो गोबावसै, फ्राय 2 बोसोर जों माबाबाय, एनुमारेसननि खामानि खालामगासिनो दङ। लोगोसे बे एनुमारेसनजों लोगोसे बिडिआइएसनि मोनसे माबा लादों जोङो, एनजिअजों एग्रिमेन्ट खालामनानै बड' डेम'ग्राफिक इनफरमेसन सिस्टेम। दा बे फिलाप खालामनो थांनायाव गासैबो इनफरमेसनखौ लानाय जाखायो। लोगोसे जिहेथु भारत सरकारनिफ्राय बुंदों जे सेन्सासआ 26 आरो 27नि गेजेराव जानो थांगासिनो दङ। दा बिनि सोमोन्दैबो जोंहा सांग्रांथि न'खर न'खर जागासिनो दङ आरो जोङो सानबावदोङो जे मुहुर्त टाइम सौफैबाय, आगस्टआव जिहेथु जागोन हाउसिं सेन्सास, बेवहाय जाहाथे खुनुरुखुमनि उसुबिदा जाया बा रावबो गोरोन्थि खालामा, बेनि थाखाय जोङो दुलाराय बाथौ गौथुमा थिरांथा लाखाबाय जे जोंबो इन्टेलेक्सुयेल मिट सारा आसामनिखौ लानानैनो जों खालामगोन। बेवहाय गासैबो दैदेनगिरिबो थागोन। दा बे बेलायाव जोंखौ जे जोंजों खुनु सावरायालासिनो बे कालसारेल सेन्टारा बेबायदि हाबा लानायाव जों बाहागो लानो हाया आरो खुनु जिल्ला बा बियाबाबो बेवहाय बाहागो लानो नङा। बेखौ जोङो सिगांबो मोनसे फोरमायथि हगारबाय आरो दिनै बेवहाय प्रेस मिट खालामनो गोनां जानाया बेनो। दा बेनि सायाव मा राहा लानो? जोंथ' बे फैगौ 20 थारिखआव जिखिनि प्रग्राम खालामदों बिथांमोनहा सांग्रांथि मेल, बेवहाय बाहागो लानाय नङा। जोंनिया एनुमारेसना सोलिगासिनो दङ आरो जों बावैसो नै जोंनि मोनसे माबा दङ, प्रग्राम, जिआइटेकनि प्रग्राम दङ, बे 25 थारिखसिम सोलिगोन। बे 25 थारिखनि उनाव जोङो मोनसे मेल लिंगोन, बे एखे लाइननिनो माबानि सायाव, सेन्सासनि सायावनो बयखौबो जिल्ला आफादफोरखौ लानानै आरो बेनि गेजेराव दैदेनगिरिफोरखौ लानानै जोङो मोनसे इन्टेलेक्सुयेल मिट खुंनाय जाहैगोन। बेनो जोंनि माबाया थिरांथाया।